हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल आशा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दिनैहाय जोङो बलांगुरि होननाय जायगायाव माने बिहाव बिखुनजोनि न'आव फैदों आरो दा जों मा खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन नोंथांमोना आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो गाइस दे नोंथांमोन बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो जोबोर इन्टारेस्टिं जागोन दिनैनि भिडिअआ तो गाइस आपनालोके ভিডিওটো চাই যাওক আজি আমি আহিছো শ্বশুৰ শাশুৰ ঘৰত আহিছো আমি কি কৰো আপোনালোকে সব দেখাই দিম আপোনালোকে প্লিজ চাই যাওক ও ফিলাইखौ नोंसोरलाय आलासि जानो फैबाय वाव बाबा मोना बलांगुरियाव सोरनाव फैदों नोंलाय बाबा आगे रुसिमनाव फैदों बेनो जाहैबाय आंनि बिहाव बिखुनजोनि न' दे नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस आइटेमा गोगोमथार माथो हाब मा ओंख्रि मोनजाखो सबायजों दाउ ओमफ्राय नैबे नारजि अमा ओमफ्राय नैबे अमा फ्राय ओमफ्राय नैबे फ्रेन्स बिन भाजा ओमफ्राय नैबे थाइबें गाजर सालाद ओमफ्राय मैथाजों ना दंमोन आं जायाखै ओमफ्राय हांसो बेदरबो जाखांबाय ओमफ्राय अमा खावाबो जाखांबाय आयौ नै बेदरा डेन्जारसो नै स्पेसियेल एकदम गोथाव समायना दे जा खेबसेनो गिदिंजोबो नालाय बेखौनो जानो हाया मालाय बायखोब्रा फाथै लाबाय दे लांखानोसै दे लाखादो बुरजानो बैसागो बोथोर फैलायबाय नालाय जि मोजां जाजोब्बाय बारिया सिनारिफ्रा हो फाथै कफिनि त्रिसान नों मा नागिरदों इखौ मोनबाय दे बारियाबो बिउटिफुल जानानै दंथारो नै समायना एखेबारे गय बागान लेबु दे अखौ लानो जोगोनारा माथो मेला दं गायनायखौ लानोसै नैबो गिदिरमोनलै नै गिदिराथ' ए माथो हायावबो दंलाय नै बेखौ लानोसै माजों जागोन ओमफ्राय दाउजों हो दाउजों जागोन बिराद गोथाव गोदै नै बे जोगोनारा दाउजों जानोसै नै लेबुआ मेला दंना थाइनैसो लानोसै खिन्थु बारा गोरा नोंथ' आरो ए गोरायाव नागिरनोसै नामा गोरायाव लायसै लादो लाखादो फैनायावनो लांखानांगौ ना थालिर मैखुनबो लाबाय दे लादो लाखानांगौलै मा नागिरलायखो ए दे नायदो जुखामाबो साइस जाथारदों माथो ए ड्रागनबो दंबावोसो नोंथांमोन ड्रागनबो गायदों नै बिबोनां गायनाय गोजायो ड्रागननि पस्ट खुन्थिया होजोबखादों गासिबो मैथ्रुबो लानांगोन नै बे नोंथांमोना पस्ट खुन्थिया नुदोंना बे गासिबो ड्रागन दंजोबो ड्रागन गायजोबखांनाय नै बे मैथ्रु नै गिदिरथार लानांसिगोन नामा मैथ्रुखौबो नैबे बिबोनां जावैनाय नै गया नै जा बरिया गय फुलि बियो फानजाजोबनाय जाबाय आरो एकदमबारे मैथा बांगाल थ' एसेबाबो गायजोबखायो बिबोनां आंना न'खरैनो मावजोबो एकदमबारे फ्रेस अर्गेनिक आरो गासिबो अर्गेनिक गोजा मैगं थाइगङा मा खादों नोंलाय मैथा बांगाल लानोसै लायो दे लादो सबाय बिमायाबो मानखोजोब्बाय नै माथो
एकदमबारे लादु लिमन ओरैनो गासिबो लिमन लादु नै प्लास्टिक मालसिं होनानै गायबावदोंसो नै मैगङा थाइबें दां बे थाइबें थाइबें ना ओइ नै ड्रागना नै बेसेबां नै फुरा दानाय खाजोबखाबाय नै ड्रागना नै नोंथांमोन पस्ट खुन्थियाव बेथ' लावबाय बिरादनो नै एकदमबारे बानलु थबसेया फिथाइ दं ने दंनाया फिथाइ दंजोबोथ' थिगानो दं फ्रेन्स बिनमोन नै फ्रेन्स बिनबो दं एसे बोरायबाय आरो फानबाय आगोलाव मेला जाबायबो आरो नै फुरा प्लास्टिक मालसिं होनानै थाइबें गायदोंमोन बियो बिबोनां गायनाय नै बे जाहैबाय स्ट्रबेरिबो गायदोंमोन नै प्लास्टिक मालसिं होनानै फानबायलै बहुद फानजोब्बाय नै दा एसे बिफाङा बोरायलायबायसो नै प्लास्टिक मालसिं होनानै फुरा गायदोंमोन आरो स्ट्रबेरि बहुद फानबाय नै नोंथांमोना नायबाय थादो नैबे जाबाय नै मैथा गोजाबो दं एसे जानो आन्था बानलुआबो नै नोगोर फिथाइ थायदों नै बानलु बारि नै बानलु दं इयाव बानलु थबसा बानलु नै बानलु नै बानलु गिदिर बानलु नैबे गासिबो भेराइटिस बानलु दं आरो नै फिथाइया नै नायदो नै थाइबाय एसे फान्थाव नै ओरै प्लास्टिक मालसिं होनानै मैथ्रु गायबावदों नै फुरा नै मैथ्रुआ नायदो लाइन लाइन नै फुरा लाइन लाइन मैथ्रुबो गायदों नै प्लास्टिक मालसिं होनानै नुबाय दा नोंथांमोन गासिबो खेथिखौनो एसे एसेबाबो मावजोबो बियो आंनि बिबोनाङा दैथुन मुसाहारि बिबोनां नामा ओमफ्राय गामिया जाहैबाय सिमलगुरि पस्ट अफिस बलांगुरि डिस्ट्रिक्ट चिरां बिजनि जाहैबाय गलि मोसौ दोनग्रा मोसौ दामब्रा दङ मोसौ गाय दङ गाइखेर होगासिनो दा जाहैबाय गलि आरोना एकदमबारे इरिगेसन सिस्टेम नायदो बिसिना न'आ जाहैबाय नैबे नुहुरनाया नै आं जुम खालामनानै एसे देखायनोसै न'खौ नै नुबाय दा न'आ नै थांगासिनो बाबाया थांनो नै दैया नायदो नै खाथियावनो दै नै थांबाय नै नानै नै नायदो लाव गोजा नै मानजुखाबाय जोंसि एकदमबारे फिस दंलै बाबा फैस बेहाय दैयाव बे दैयाव फिस दं नै दंग' इरिगेसन सिस्टेम बरिया एकदमबारे फ्रेस ना मोननाय जायो बेहाय दंग' ओइ गेन्द्राबो दं गेन्द्रा बस अमा नै अमाया गिदिरथार एकदमबारे देरबाय सिला सिबबाय नै बिबोनांनि हिन्जाव बिनानाव प्रिथिका गाइस नै मा लामारखो नै नुबाय दा नोंथांमोना नै दाउबो लाबाय दे मनायावल' सोनांसिगौ ना होमबा मनायावल' सोनोसै मैगंजों नै एकदम अर्गेनिक गोजाखा नै फ्रेस नोंथांमोन न'नि गोजा गासिबो मोनसेबो बायनाय गैया नै दाउमानि बानलु बिदै लोंगोन ओमफ्राय जारि होगोन ओमफ्राय बानलु फिसा बिदिनो माबा माबि होगोन आरो दे नै जा बेलासिनि सिला सिबबायलै रुम साफा खालामदों साबाय अभियान दे ओंखारदो थांसै ओंखारदो